क'क्राझार लकसभा समस्तिजों लोगोसेनो सारा आसामाव समस्ति गोदान दाफिननाय हाबाफारिया फोसावदों आरो मोनसे ड्राफ्ट पेपारबो ओंखारबाय आरो बेवहाय क'क्राझार लकसभाया एसटिनिफ्राय बोखारबाय होननानै खोथाया ओंखारबाय। बेखौ लानानै बयबो सिन्ताखौ खालामदों। आंबो आंनि फारसेनिफ्राय सिन्ताखौ खालामदों आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो सिन्ता खालामदों, गभर्नमेन्टनिफ्रायबो सिन्ता खालामदों आरो बे सिन्ताखौ खालामखानांगोन। कारण क'क्राझार लकसभा गोदोनिफ्रायनो एसटि हिसाबै जोङो फैबाय थादों, दा जों बेखौ मोननो लुबैयो। खिन्थु समस्ति दाफिननायनि खामानिया भारतनि इलेक्शन कमिशननि मोनसे गाइडलाइन थायो आरो पपुलेशन पेटार्नखौ लानानै गाइडलाइनखौ हरनाय जादों। जाय समस्तियाव जाय जनगोष्ठिया बारा बे हिसाबै रिजार्भेशनखौ खालामनाय जायो। दानि जि ड्राफ्ट बेवहाय नुनो मोनदों लखिमपुराव 1 नाम्बाराव दङ, जोंनिया 2 नाम्बाराव दङ। आगोलाव 1 नाम्बारमोन, दा गतिके जुदि एसटि खालामनाय जायोबा लखिमपुरखौ खालामनाय जागोन, बेबायदि मोनसे ड्राफ्ट ओंखारबाय थानाय जादों। दा बे खोथाखौ लानानै जों इमोसन जानायनि जुक्ति गैया। इमोसना थानांगौ नो डाउट, खिन्थु इमोसनल'जों जानाय नङा। मा लजिक दङ जे एसटि बोखारनायखौ लानानै एसटिखौ दोनफिननांगौनि थाखाय जोङो माबे बिथिंजों खामानि मावब्ला जोङो मोनगोन, बेखौ लानानैसो जोङो सिन्ताखौ खालामनानै खामानि मावनांगौ दिनै सम। गतिके आबिगेट भाबै जोङो जोंनिखा जों मोनखानांगौ बिदि दाबिला बायनानै आन्दलन खालामबाबो बारा मोजां जानाय नङा। गतिके आंनि सिन्ताया जाबाय मा, जों बयनाबो सिन्ताया एखे। एसटि हिसाबै जोङो मोननांगौखौ जों बयबो लुबैदों। बेखौ मोनफिननांगौनि थाखाय जाय लेभेलाव खोथाखौ बुङोबा खामानि होगोन, जि अथरिटिनाव खोथाखौ बुङोबा खामानि होगोन, बे अथरिटिनि खाथियाव जों थांनानै बुंहैनायखौ माबोरै खालामनांगौ बेनि बागै सिन्ताखौ खालामगासिनो दङ आरो जों खालामनो नाजागोन। आरो बेनि थाखाय बिटिआर ओनसोलनि आफा रायजो राजाफ्रा बारा गोनो गोथो जानो नाङा। बेयो मोनसे आयेननि प्रक्रिया आरो बेयो नोंनि आखायाव गैया, आंनि आखायावबो गैया। बे मोनसे जोङो जयैनो सिन्ताखौ खालामनानै जाहाथे मोनफिननो हायो, बेनि थाखाय जों बेबस्थाखौ लागोन।